बयनिबो सिगाङाव आङो जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव हरखाबैब्लाबो कन्टेक्ट खालामलायनानै बे समखौ होनाय मानगोनां जोंनि इयुथनि आफादगिरि आरो पेरेन्टसनि आफादगिरि महिलाफोरनि आफादगिरि बिथांमोन बयखौबो हामबाय होनदों दा बिथांमोना लामा ससेनिफ्राय जोंखौ आदर खालामनानै लाबोबाय बिथांमोन बयखौबो हामबाय होनदों आङो सानाखैमोन एसेग्राब हरखाब फैफिननो मोनगोन होननानै सानबाय बे आफा इसोरनि गिदिर मोनसे अननाय आफा इसोरनि मोनसे गिदिर दान बिथांमोनजों लोगो मोनलायबावनांगौनि थाखायहाय बिथांमोननिफ्राय आंखौ खावलायहरदोंमोन सेकेन्ड कामिंनि बाथ्रा बुंनो होननानैहाय ओमफ्राय आङो सानदों आङो नुबाय सेकेन्ड कामिंनि बाथ्राखौ बेखिनि समाव बुंनानै फोजोबनो हाया सेकेन्ड कामिंनि बाथ्रा बुंनांगौब्ला रेभेलेशन प्रकाशित बाइक दानियेल इजिकेल जएल गासैबो हाबलांजोबो जखरिया बाइबेलानो नांजोबो रेभेलेशननि बाथ्राखौ लानानै आङो जोंनि मोनसे मन्दिरावहाय दासिमाव 47 सेसन लाबोब्लाबो फोजोबनो हायाखै ओंखायनो आं खावलायहरदों आफादगिरिखौ अननानै क्षमा खालामब्ला हामगौ नामा आङो सेकेन्ड कामिंनि बाथ्राखौ बुंनो हानाया खोब खस्थ' जागोन ओमफ्राय बेखिनि सेसनावहाय होननानै जेखिनि हायो गाबोन फुंनिफ्राय सानजौफुसिम सेकेन्ड कामिंनि माखासे बाथ्राफोरखौ लोब्बा लानानै बुंलांगोन ओमफ्राय आं सेकेन्ड कामिंखौहाय मोनसे पिकचारजोंसो लायो मोनसे बिराद गिदिर पिकचार बानायनाय जादों बेजोंसो लाबोयो आं ओमफ्राय गोबां अंख खालामनांगौ दङ ओरैनोथ' बुंदों गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टआ फैनायसै बोथोरा खाथैसै बोथोरा बोरै जोबलांखो जों बेखौ अंख खालामब्लासो बयनलांनो हागोन दा जोबनाय बोथोरनि एक्जेक्ट समायखौ अब्लाबो जों रावबो होनो हाया मानोना जिसु ख्रिस्टनि फैनायखौ रावबो मिथिया मथि 26:36 बुंदों बिफाखौ नागारनानै बिसा हौवाबो मिथिया आरो गथ'आबो मिथिया होननानै आरो बिनि फैनाय जे खाथैसै जों बेखौ अंख खालामनानै लाबोयोब्ला मिथिनो हायो दा बेनिखायनो आं खावलायदों अननानै आं गासिबो फिट सेकेन्ड कामिंनि बाथ्राखौ बुंनो हानाय नङा बेखौ अंख खालामथाराबा ओमफ्राय गोलाव सम नङाबा जायखिजाया जि हायो बेखौ बुंलांनो नाजादों गाबोननिफ्राय दिनै मोनायाव दिनाबो गुसु जानायखाय आङो जोंनि फिसाफोरजों मोनसे बाहागो लानो लुबैदों जोंनि फिसाफोरजों लोगोसे जोंनि फिसाफोरनि जिबनाव जाबाय थानाय मोनसे दुखुनांथाव जाथायखौहाय रायज्लायनानै बुंफोरनो लुबैदों आङो संशोधन खालामनो लुबैदों बेनिखायनो बे मोनाबिलियावहाय जोंनि फिसाफोरनि थाखायसो बुंनो सानबाय आङो मानोना जोंनि फिसाफ्रा जोहोलाव सिख्लाफ्रा बांसिन फैनायखाय आं मोनसे गोथौ जिनिसखौ जेब्लायबो नोजोर होबाय थायो जोंनि ख्रिस्टियान फिसाफोरनि जिबनावहाय बे समयसाया जोंनि ख्रिस्टियान फिसाफोरनि जिबनाव गिदिर मोनसे सौदरनाय दाफैदों ओमफ्राय बेजों जोंनि फिसाफ्रा गोबां हाब मावगासिनो दं बे बिषयखौसो लानानै रायज्लायनो सानबाय आं ख्रिस्टियान मेरिजनि बाथ्रा लानानैहाय आथिखालाव जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफोरनि हाबाया माबायदि जानांगौ दिनै जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफ्रा माबायदि हाबानि बेलायाव पाप मावबोगासिनो दं बेखौ लानानै बुंनो सानदों आङो बेनिखायनो बेनि सिगाङावहाय आं मोनसे बाइबेलफोर फरायनो दे गाज्रि मोननो नाङा दे जोहोलाव सिख्लाफ्राबो गाज्रि मोननो नाङा बाइबेलाव मोनसे गोथौ पद दङ बे पदखौ आं फरायग्रोनो सानदों बेनि उनावहाय प्रार्थना खालामनानै गुसुं इसोरनि बाथ्राखौ लाबोगोन गुसुङैल' लाबोगोन जोङो दे उपदेशगिरिनि 7 अध्याय 26 पदआव ओरै लिरनाय दं उपदेशगिरिनि उपदेशआव होनदों 7 अध्यायनि 26 पदआव आङो फरायनो दे जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा मोजाङै खोनासंनानै ला सोरबा गोसोआव दं नामा बे पदखौ गोसोआव गैयानो जोहोलाव सिख्लाफ्रा आङो फरायनो दे थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रि सिन्तार बिसय नुनो मोनबाय बयनिख्रुइ थैनायानो गाज्रिसिनखा आरो बिनिख्रुइबो गाज्रिसिन बियो बे मा जिनिस बे जाबाय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय फरायफेरबायमोन ना फरायाखैमोन सोर सोर जोहोलाव सिख्लाफ्रा फरायफेराखैमोन आखाइ थिखांसाय नुफेराखैमोन जायफ्रा सोर आखाइ थिखांसाय
दालाजि नुफेराखैमोन थैनायानो बयनिख्रुइबो गाज्रिसिनखा होनबाय दे सोरबाफोरजों बयनिख्रुइबो थैनायानो गाज्रिसिन बिनिस्लाय आरो मा दंबावो बिनिख्रुइबो आरो गाज्रिसिन होननानै बुंदों थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रिसिनथार बिसयखौ नुनो मोनबाय बेयो जाबाय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय बिनि उनावनिखौ फरायलांलाम हिनजावसाफ्रा गाज्रिद्राय मोननायसै नामा होनबाबो लिरनायखाय फरायनायसै आं दे बोरै लिरदों दे हिनजावफ्रा अननायखौ दिन्थिनानै फान आरो जेयाव फोनांनानै हमनाय बायदि हमो आरो जिन्ज्रिफोर बायदि गावनि आखान्थिफोरजों नोंखौ गोबानानै लायो जायहा इसोरखौ गियो इसोरल' खारग'यो होनदों आन्थाय पापिफ्रा हमजायो जायहा इसोरखौ गियो इसोरल' खारग'यो नाथाय जायहा इसोरखौ गिया बिसोरो माब्लाबाबो खारग'नो हाया पापिफ्रा हमजायो होननानै बुंदों बे बाथ्रायाव सेंग्राफोरखौल' बुंदों बे नङा खिन्थु जों गोजौनि सिरिनि बाथ्राखौ गोसोआव लानि थैनायनिख्रुइबो आङो मोनसे गाज्रिसिनथार बिसयखौ नुनो मोनबाय बेयो जाबाय हिनजावफोरजों अननायाव गोग्लैनाय बे जाबाय जोबोद गिलुबालु बाथ्रा बे बाथ्राया दिनै जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनाव बयखौबो सोमावग्लुंदों बबे बिसयाव पापनि थाखायहाय मानो होननानै बुङोब्ला दिनै बेप्टिस्टआवबो थारमाने एनएलसियावबो आं दाखालि बुंदों डिनोमिनेसना जों बिथांमोनबा आलादा जानायल' खिन्थु जों हमना ला सानैजों बिदा फंबाय गुबुन जालायबाय जोंनि ओंखामा आलादा नङा एखे ओंखामानो बे जे ओंखामखौ जादों आंबो बेखौनो जादों जोंनि जेसेबां डिनोमिनेसननि पास्टरफोर दङ बिथांमोना गासैबो हाबा होग्राफ्रा गभर्नमेन्ट रेजिस्टार खालामनायसो गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट मोननाय बिसोरो गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट मोनब्लासो बे पास्टरा हाबा होनो हायो जेरावबो ओमफ्राय बे पास्टरफोरनि जिबनाव जोंनि मण्डली लिडारफोरनि जिबनाव जोंनि फिसाफ्रा दिनै माबायदि पाप मावहोदों माबायदि पापनि दौलतजों खाहोदों बेखौ नागिरनानै लाङो दिनै प्रार्थना खालामनो नोंसोरबो ओरैबायदि प्रार्थना खालाम प्रभु नोंनि बाथ्राखौ बुजिनो आंनो हो नोंनि बाथ्रा बायदि सोलिनानै आं जेन नोंजों बासायजानायखौ मोननो हायो आं जेन पापनिफ्राय बारग'नो हायो आंनो बेबायदि राहा हो होननानै प्रार्थना खालामदे आंनि थाखायबो प्रार्थना खालामदे ओमफ्राय मोनसे प्रार्थना खालामनो दे नोंथांमोनहाय माबा खोनाबाय थादों दा एसे उनावबो बोरैबाब्रा खोनादों बेफोर समस्याफ्रा जोंनो फैया फोथायनाय जिबनावहाय बिदि गोबां समस्या फैयो बे समस्या जाहैबाय जोंखौ पाप मावहोनायनि थाखायहाय बेफोर समस्याखौ लानानैबो जों प्रार्थना खालामनो दे बे मोननै बिसयखौ बोलोग्रासै गोथां इसोर आफा नोंखौ हामबाय होनदों नोङो एसेग्राब अननायजों बुंफबनाय प्रभु नोङो आंखौ गावनि धोरोमिया बिसाफोरजों लोगो लानायनि थाखाय एसे हरखाब लाबोफिनदों प्रभु आङो जोबोद रंजानाय दं नोंनि सायाव आरो नोंनि दासफोरनि सायाव प्रभु दा फैदो बे गिबिथि मोनाबिलियाव नोङो जोंनो जि लेसनखौ होगोन प्रभु बेखौ लानानै जों सावरायलायनो हानाय बायदि बुजिलायनो हानाय बायदि नोंजों बयनोबो आशीर्बाद दान खालामदो आफा जेसेबांबो जोहोलाव सिख्लाफोर फैबाय जेसेबां बिमा बिफाफोर फैबाय बयनिबो सायाव नोंनि अननायखौ दोनदो आफा जाहाथे जों नोंनि रावखौ सोलोंनो हानाय बायदि आफा जोंनि गोसो मोदोमजों नों स्थिर थायदों सैताना जाहाथे जोंखौ नस्थ' खालामनो हायै बायदि आफा नोङो नोंनि सोरगोदेरफोरजों जों बयखौबो बेंनानै ला जाहाथे सैताना जोंनाव हाबनानै रावखौबो उगुल थुगुल खालामनो हायै बायदि इसोर आफा आर'ज आं गथायहरदों प्रभु जिसु ख्रिस्ट बे एरियायाव जि जाबाय थानाय गाज्रि जाथायफोर बे गासैखौबो नों गोजान खालाम प्रभु जोंनि फोथायनाय जिबनाव जेन जों पाप मावै बायदि बे गासैबो सैताननि परिकल्पना बे सैताननि परिकल्पनाखौ प्रभु नों गोजान खालामदो प्रभु आं नोंनि रावखौ बुंनो गसंबाय नाथाय आं नङा आफा नों आंनि खुगायाव थाफै आंनि ब्रेन बिबेकआव गासैबो थानानै हेफाजाब खालाम जाहाथे आङो नोंनि रावखौ बुंनो हानाय बायदि प्रभु बे सम जोंनि गोसो मोदोमजों प्रभु गासैखौबो नुनो होनानै जोंखौ पापनिफ्राय बोखांग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव आमेन आङो इसोरनि राव बुंनायनि सिगां मोनसे सल' खिन्थानो लुबैदों
आङो बिराद सल' खिन्थायो दाख्लै नोंथांमोननो सम मोनैखाय हायाखिसै आङो दा दिनैसो मौका लानायसै सुबिदा लानायसै इंलेण्ड हादोरावहाय मोनसे गिदिर फरायसालि दङमोन स्कुल इंलेण्ड हादोराव ओमफ्राय बे स्कुलावहाय गोबां फरायसाफोर फरायोमोन बेनि गेजेराव मोनसे क्लासावहाय सासे जोबोद धनी सिख्ला दङमोन ओमफ्राय बे क्लासावनो बयनिख्रुइबो गरिब सासे सेंग्रा दङमोन ओमफ्राय बिसोरनि फरायनाया लासै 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 आवगायलांबाय थाबाय गोबाव समनि गेजेराव बे धनी सिख्लाजों बे गरिब सेंग्राजों मोजां मोनलायनाय फैदों बे सैथो जागुबैनाय जाथाय दे बे काल्पनिक बानायनानै बुंनाय नङा एकदम जागुबैनाय घटना बियो ओमफ्राय मोजां मोनलायबाय मोजां मोनलायनानै लासै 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 दिन थांबाय एसे इन्टारेस्ट बुंनायसै आङो जायफोरनियाव मोजां मोनलायनाय दं बिसोर मिथिगौ मोजां मोनलायनायफ्रा माबायदि रायज्लायो एसे इन्टारेस्ट खालामनो लुबैबाय आं बोरैबा जावब्र होनोबो गोसो जादों आं सोरनियाव सोरनियाव मोजां मोननाय दं आखाइ थिखांसै बेखौथ' रावबो थिखांनाय नङा सोरबा सिख्ला सिख्लानो मोजां मोननाय दंब्लाबो रावबो थिखांनाय नङा खिन्थु दंमोन गैया होननानै बुंनो हानाय नङा थानायालाय थाखायोनो थायो बे जोहोलाव सिख्ला अबस्थायावहाय थायो बे थानायानो माबायदि थानांगौ बेखौनो नागिरदों जोङो ओमफ्राय मोजां मोनलायबायब्ला सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों बिसोरनि मोजां मोनलायनाया माबायदि बे सिख्लाया गावनि जोबोद मोजां मोननाय गावनि दुखुनि बाथ्रा गावनि सुखु दुखु गासैबो बे सेंग्रानो फोरमायगोन बे सेंग्रायाबो बे सिख्लानि अननायखौ मोननानै गावनि गासैबो दुखुनि बाथ्रा गोसोनि बाथ्रा गासैखौबो बे सिख्लानो फोरमायगोन जेब्ला सानैनि गेजेराव फोरमायलायो अब्ला बिसोरनि फोरमायलायनायनि गेजेरजों बिसोरनि अनलायनाया बांसिन जालाङो जोंबो नाङा सोर सोर मिथिगौ बिदिखौ आखाइ थिखांसै एसे सालाक दङथ' सिख्लाफ्राबो थिखांनाय नङा आखाइ थिखांनानैथ' बिनि मोजां दं होनना मिथिबाय थिखांनाय नङा बिराद सालाक सेंग्राफ्राथ' बिराद सालाकसिन थिखांनाय नङा बे सेंग्राया बे सिख्लाखौ मोजां मोनो बेनिखायनो बे सेंग्राया गावनि गोसोनि दुखु दाहाफोरखौ बिनो फोरमायगोन अब्ला बिनि दुखुखौ बै सिख्लाबो रुजुनानै लाफागोन बेबायदि बिसोरनि गेजेराव जोबोद मोजां मोनलायनाय थांबाय गोबाव सम बेबायदिनो सोलिलांदों दे ओमफ्राय गोबाव दिननि गेजेरावहाय बै सेंग्रानि बिमा बिफाया मोनथिदों गावसिनि फिसाजोखौ जे बै बयनिख्रुइबो गरिब मानसिया मोजां मोनदों बेखौ मिथिनो मोनदों जेब्ला मिथिदों अब्ला गावनि फिसाजोखौ ओरैबायदि बुजायदों ओरैबायदि काउन्सिलिं होदों हाबा फिसा जों जाबाय एसेग्राब धोनजों परिपुर्ण जानाय जों जाबाय एसेबां धोनजों उसिफावनाय नाथाय नोङो मानो बेबायदि नेहा गरिब गथ'खौ मोजां मोनखो नाथाय फिसाजोआ बिमा बिफानि बाथ्राखौ बारनो हायाब्लाबो बिनि गोसोनि मोजां मोननाया बै सेंग्रानि प्रति हामजानाय बिसोरनि दुखु दाहा बाहागो लालायनाया बिनि गोरबोआव एखेबारे दोहोन खालामलांबाय थादों आरो बिनि गेजेराव बै बिफाया मा खालामदों गांसे लाइजाम लिरनानै बै सेंग्रानो हरदों जे नों दिनैनिफ्राय जे खामानियाव दङमोन आंनि फिसाजोखौ मोजां मोननायाव नों बेखौ माब्लाबाबो आसा दाखालाम नों बेखौ माब्लाबाबो जाहोनो मोननाय नङा बेखौ आसा दाखालाम दिनैनिफ्राय नोङो नोंनि साननायखौ फोजोबस्रांना लानांगौ नों बन्द' खालामना लानांगौ बे लाइजामखौ जेब्ला हरदों अब्ला बै सेंग्राया गोसोआव ओरैबायदि दुखु मोनबाय ओरैबायदि दुखु मोननानै बे गाबखांबाय हाबा जि समाव गावसोर सेंग्रा सेंग्रि मोजां मोनलायनायनि बाथ्राफोरखौ रायलायोमोन सुखु दुखु बाहागो लालायोमोन बे गासैबो बाथ्राफोरखौ गोसोखांनानै मा होननानै बुङो बे गावखौ हमथानो हायै जादों जेब्ला गावखौ हमथानो हायै जादों अब्ला बे सानखांबाय आङो मा खालामबावनो थांना थानायनि आंहा मा लाब दंबाव आंहा जेबो लाब गैया होननानै बियो गावखौ सुइसाइड खालामनायनि लामायाव आवगायलाङासै अब्ला मा खालामदों गथै इंलेण्ड हादराव बयनिख्रुइबो गेदेरसिन मोनसे दै दंमोन
बे दैखौ मोनसे गिदिर दालां खानाय दंमोन अब्ला बे सानदों आङो बै इंलेण्ड हादोराव थानाय बयनिख्रुइबो गेदेरसिन दैनि दालांनिफ्राय बाज्रुमनानै थैनोसै बे गेजेराव जुदि बाज्रुमोब्ला आरो मालाबाबो मोनसे रक्षा गैयामोन बासायजानो हानायखौ मोननो हायामोन बे सानबाय आं बे जायगायावनो थांनानैहाय थैहैनायसै बे साननायखौ लानानै बे थाबायलांबाय न'निफ्राय बिदाय लानानै नाथाय बिनि बिमा बिफा एखौ मिथियामोन नाथाय बे थांबाय थाङै थाङै थांनाय समाव बे सानलांदों गाव माबायदि मोजां मोनोमोन बै सेंग्राजों माबायदि रायज्लायोमोन बे बाथ्राखौ रायज्लायो गोसोखाङै सानै बे थांदों थाङै थाङै थांबाय थांनाय बे दालांखौ मोनहैबाय जेब्ला दालांखौ मोनहैदों अब्ला बे दालां सायाव गाखोदों दालां सायाव गाखोनानै दैखौ नायहरदों बे हाबाब बे दैया थांनानै बबे जायगायाव गोग्लैहैदों बे दैया थांनानै आं सानदों बै सागराव गोग्लैदों आरो बै सागराव गोग्लैनाय दैया बबेयाव थांखो बेखौ नागिरनानै मोनाखै गावनो सोंदों गावनो उत्तर होदों गावनो कुइसन होदों गावनो एन्सार होदों आरो जोबनायाव गावनो बिनि एन्सारखौबो नागिरनो हाया जादों थिग बेबायदिनो बिनि साननाया थांलांबाय थादों माबायदि अनलायोमोन बे दुखुआ बिनाव फैदों बे गाबनाय दालाङाव गाखोदों हाजार मानसि बिजों थांलाय फैलाय खालामदों गारि खारदों थाबायदों नाथाय रावबो बिनि दुखुखौ नायसनाखै रावबो बिनि दुखुखौ मिथियाखै नाथाय बिजे थैनो थांबाय बेखौ गावल'नो मिथिगौ जेब्ला थैनो थाखाय थाम-थिम जादों बे सानदों बे दैया जेरैबायदि बोहैलांनानै जेरै सागराव गोग्लैहैदों आरो सागरनि दैया बबाव गोमादों जों बेखौ मिथिया आंबो दिनै बे सागराव बाज्रुमनानै बे दालांनिफ्राय दैया बाज्रुमनानै बे दैजों गोजावलांगोन आरो आंनि मोदोमा बै सागराव थांगोन आरो बे सागरनिफ्राय आंनि मोदोमा बबाव थांगोन आं बेखौ बुजिस'नो हाया बे साननाय दाहाजों गाबबाय थिग बे समावहाय मोनसे जिनिस बे सेंग्रानि मेगनाव गोग्लैदों बे जाहैबाय जों गोदोनि दिनाव हाबा जायोब्ला दानि बिदि खुरै मोनामोन बे खुरैया बारा गोबाव जायाखै हाबायाव खुरै बाहायनायफ्रा गिर्जायाव खुरै बाहायनायफ्रा गोदोहाय लाइफांनि खलथाखौ खुनानै खुरै बानायोमोन बेबायदि लाइफांनि मोनसे खुरैयाव बेबायदि खुरैयाव मोनसे लेखा फिसा दोननानै बे दैनि सा गोजावबोनायखौ बि नुदों बे दनानि सायाव लाइफांनि खुरैनि सायाव फिसा मोनसे लेखा दङमोन बे सानदों हाबाब बे लाइफांनि खुरैयाव मा जिनिस फैदों आं थैनायनि सिगां बेखौ नायनोसै बे मोनसे गोसोआव सानखांनाय फैदों बे सानखांनायखौ लानानै बे आब्रां सेराव फैनानै मोनसे गन लानानैहाय बे लाइफांनि खुरैखौ बोबोगासिनो दं बे बोबोगासिनो दङमोन जेब्ला बोबोनानै बे नायबाय ओरैबायदि मोनसे बाथ्रा लिरनाय दङमोन बे मा बाथ्रा बाइबेलाव मोनसे बाथ्रा लिरनाय दं दे बे बाथ्राखौ बेवहाय लिरनाय दङमोन गथै हा आरो बुहुमाव आं बयनिख्रुइबो धनिसिन मानसि नाथाय आंहा बिसा हौवा गैया बेनो जाया बे लाइजामखौ मोनो बे एड्रेसखौ लानानै आंनिसिम फै बियो सानबाय अब्ला हाबाब आं जाय सेंग्राखौ मोजां मोनदों बे गथै इंलेण्ड हादर बे जायगानिल' धनिसिन नाथाय बे एड्रेसाव होनाया जाहैबाय गथै बुहुमनाव बे बयनिख्रुइबो गेदेरसिन अब्ला आं बेखौ मोनोब्ला बे मानसिनाव थाङोब्ला निश्चय बे गावनि सम्पथिखौ आंनो होगोन अब्ला आं बिनिख्रुइ धनिसिन जागोन जेब्ला बे एड्रेसखौ लानानै थांदों बे लोगो मोनहैदों बबाव लोगो मोनदों फिलिपिया 4:19 नायसाय बाइबेलाव मा लिरदों फिलिपिया 4:19 नायसाय ओरैबायदि लिरनाय दं जोंनि इसोरहा हाजार सम्पति दं होननानै बे सम्पतिया इसोरनियावसो बेनिखायनो जाया दिनै जिसु ख्रिस्ट'ना फैगोन बे हाजार सम्पति मोनगोन संसारनि सम्पतिनिख्रुइ लाख क्रर बांसिन सम्पतिखौ मोननो हागोन फिलिपिया 4:19 फिलिपिया 4:19 लिरदों दे दा जों दसे सम इसोरनि बाथ्रा नायनो दे जायफोरनि आखायाव बाइबेल दं नायदो
जागायजेननायनि 24 दाननिफ्राय लाबोनो दे बयबो जोहोलाव सिख्लाफ्रा मिथिगौ सोर सोर जोहोलाव सिख्लाफोरनियाव आखाइयाव बाइबेल दं आखाइ थिखांसाय सिख्लाफोरनियाव साबसे दं बाइबेला 1 2 र' आं साननि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जन लाबोदोंना लाबोआखै बाइबेलाखौलाय बाइबेलाथ' दं न'आवबो थानो हागौ बबेबा लाबोदोंना लाबोआखै बबेबा लाबोदोंना लाबोआखै बेबो मोनसे बाथ्राया दे बेवहाय जों सासे धनी मानसिनि बाथ्राखौ गोसोखांनि बिनि नामा जाहैबाय अब्राहाम होननानै अब्राहामा बोराय बैसोआवसो सासे फिसाज्ला मोनदोंमोन बिनि नामा मामोनलाय सिंग्रिफ्रा बुंसाय अब्राहामनि फिसाज्लाया एकदम बोरायबाय अब्राहामा बे समावसो सासे फिसाज्ला मोनदों बे फिसाज्लानि नामा मामोनलाय मा इसाहाक दै सिख्लाफ्राबो हागौ ना हायामोनथाय उनाव बुंहरनायबा बुरैया बुंहरनाय सिख्ला बुंखौ सिनायहरनो हासै इसाहाक ओमफ्राय बे अब्राहामनियावहाय गासै अब्राहामनि सम्पतिखौ नोजोर होग्रा गासैबो अब्राहामनि धोनखौ बेंग्रा सासे मानसि दंमोन बेनि नामा मामोन दाख्लै खिथालांबाय दा आङो मामोनलाय इलिएजर अब्राहामा गासैबो धोनखौ बेंग्रा सासे मानसि दंमोन बेनि नामा जाहैबाय इलिएजरमोन जेब्ला इसोरा अब्राहामखौ बुंदों आङो नोंनि बंस'खौ सागरि बाला बायदि खालामगोन अब्ला बे बुजिस'नो हायियाव सानस'नो हायियाव बियो सानदोंमोन आंथ' बोरायबाय खिन्थु इसोरा आंनि बे लें इलिएजरनि गेजेरजोंनो गेदेर बंस' खालामगोन बिदिसो साननानै दंमोन मानोना बे गासैबो गावनि सम्पतिनि अथरिटिखौ अब्राहामा बे इलिएजरनोनो होदोंमोन बेनिफ्राय जेब्ला बे इसाहाकआ जोहोलाव जादों बैसो जादों अब्ला अब्राहामा गावनि गासैबो सम्पतिनि एखथियारखौ गावनि फिसाज्लानो आरो गावनि बिहामजोनि आखायाव गथायनो थाखायहाय इलिएजरखौ सानसेखालि लिंहरदों गावनि न'आव लिंहरनानै बुंदों इलिएजर नों आंनि आथिंखौ दैनानै खुलुम जबान थै होदों नों आंनि आथिंखौ दैनानै खुलुम इलिएजरा थोनजानाय बिदि खुलुमबाय बुंदो गुरु नों मा बुंनो इच्छा दं आंनि गिरि नों बुं मा बुंनो इच्छा दं अब्ला अब्राहामा मोनसे बाथ्रा बुंदों इलिएजर नायदो आंनि बे सासेल' फिसाज्ला इसाहा बे जोहोलाव देरबाय बे बैसो जाबाय बेनिखायनो नोङो अननानै आंनि बे फिसाज्ला इसाहाकनि थाखाय सासे सिंग्रि नागिरनानै लायनांगौ नाथाय नैबे देशनिफ्राय नङा आंनि थाबोनाय आइ आफानि देशनिफ्रायसो नों नागिरना लायनांगौ बेनिफ्राय नङा आंनि थाबोनाय आइ आफानि देशनिफ्राय नागिरना लायदो होननानै बुंदों अब्ला बे बाथ्राखौ बुंदों अब्ला इलिएजरा जोबोद आखुमाखौ मोनदों हाबाब आं मा बुंबावनाय आं मा खालामबावनाय गावनि गिरि अब्राहामखौ बुंदों आसा आंनि गिरि आं थांगोन थांनानै जुदि आं सिंग्रिखौ मोनहैबाय आरो बे सिंग्रिया जुदि नोंथांनि रायजोआव फैनो राजि जायाब्ला आं मा खालामनांगौ नोंथांनि फिसालाखौ बे सिंग्रिनि न'आव लांनांगौ नामा अब्ला अब्राहामा बुंदों नङा इलिएजर जुदि बै सिख्ला आंनि न'आव फैनो राजि जायाब्ला नों बे दायनिफ्राय गबाय नों बे दायनिफ्राय गबाय आंनो जेने बिहामजो नागिरना लायथारनांगौ बे दायनिफ्राय नों गबाय खिन्थु आंनि फिसालाखौ बै सिंग्रिनि न'आव लांनो मोननाय नङा खिन्थु आंनि थाबोनाय आइ आफानि देशनिफ्रायसो लाबोनांगौ बे आंनि देशनिफ्राय नङा अब्ला इलिएजरा जोबोद सिन्था खालामदों आरो बिहामजो नागिरना लायनो थाखाय बे समावहाय अब्राहामा इलिएजरनो 10टा उट गादा साजायनानै होदों समायना रमायना 10टा उट गादा साजायनानै होबाय जेब्ला 10टा उट गादा साजायनानै होदों अब्ला इलिएजरा अब्राहामनि आथिंखौ दैनानै खुलुमनानै ओरैबायदि प्रार्थना खालामदों खोनासंदे दानि मोनदे माबायदि गोथौ इलिएजरा प्रार्थना खालामदों बुंदों प्रभु आं थांनायसै आंनि बे गिरिनि अब्राहामनि बिहामजो नागिरनो थाखाय आफा जाय सिख्लाखौ आं बुंगोन आं जोबोद दै गांबाय नोंनि बे दैखौ आंनो एसे लोंहोदो ना अब्ला बे सिख्ला बुंनांगौ लोंदो आफा
नोंल' नङा आरो नोंनि उदगादानोबो लोंहोगोन होननानै बुंनांगौ बे सिख्लानो आंनि गिरि अब्राहामनि बिहामजो जागोन प्रार्थना खालामदों खायसे मा सोमोनार गिलुबालु बाथ्रा बियो खोनाबायनो ओरैबायदि प्रार्थना बिदों प्रभु आं जाय सिख्लाखौ बुंगोन नोंनि बे दैखौ आंनो एसे लोंहोदो आं बिदि बुङोब्ला बे सिख्ला बुंनांगौ अ गुरु लोंदो नोंल' नङा आङो नोंनि उदगादानोबो दौगोन होननानैहाय बे सिख्ला आंनि उदगादानोबो दै दौनांगौ बेनो आंनि गिरि अब्राहामनि बिहामजो जानांगोन एसे फोथायनाय एसे सोमोनां प्रार्थना बिना थांदों माने थांबाय बेसेबां गोजानाव थांनानै ओरैबो दै गेजेराव मोनसे आराम नाय नोगोर बे आराम नाय नोगोराव बि सहैबाय अब्ला बेलासि सम जाबाय इलियेजारा बेलासि सम जानायखाय बे मेंनाय मोननानै जिरायदोंमोन आरो गावनि उदगादाफोरखौ हान्थु खरायनानै दल' थादों लाय समायना बे समावहाय ओरैबायदि महर गोसा होननानै बुंदों रेबेकाखौ ओरैबायदि महर गोसा सासे सिख्ला फैनाय नुबाय बियो सानदों निस्सय बे सिख्लाया इसोरजों अनजानाय आरो बे सिख्लाया इसोरनि दास एसे मोजां हिनजावसा बियो नायदों बे सिख्ला जोबोद नायदों नायखांनानै बे सिख्ला जेब्ला दै लानानै फैदों अब्ला ओरैबायदि प्रार्थना खालामदों प्रभु आं गलामनि बिनायखौनो जाफुंहोदो आं जायखौ नोंनियाव आर'ज खालामनानै फैदों प्रभुनो बेखौ जाफुंहोदो अननानै जाफुंहोदो बेबायदि प्रार्थना खालामखांनाय समावहाय जेब्ला बै सिख्ला अब्राहामनि इलियेजारनि खाथियाव फैदों अब्ला इलियेजारा बुंदों आं जोबोद दै गांबाय अन्नानै नोंनि बे लाबोनाय दैखौ आंनो एसे लोंहोनाय ना लोंदो आफा लों न' लोंदो एकदम दैफोरनिफ्राय खावनानै होबाय आरो मा बुंदों आफा नोंल' नङा नोंनि बे उदगादानोबो आं लोंहोनायसै आरो थांदों आरो खावना दौफैदों थांदों आरो खावना दौफैदों एसे आसरित जेरैबायदि प्रार्थना बिनानै थांदों बेबायदि इलियेजारनि बिनाया मोगथाङाव जाफुंफैदों जेब्ला जाफुंदों अब्ला बे मा खालामदों गाव लानानै थांनाय माखासे सना आसान बिनि आखाइयाव गथायबाय आरो गथायनाय बुंबाय आइ नों सोरनि फिसाजो जाखो नोंसिनि न'आ बबेयाव गासैखौबो सोंनानै लाजोबबाय जोबनायाव सोंनो आइ नोंसिनियाव आं थानो थाखाय जायगा मोनगोन नामा आफा मोनगोन नोंनि थाखायल' नङा जोंनि न'आव नोंनि उदगादा जानो हाजारसे दानाबो दङ नों थोदो सिख्ला हाखौ सिगांनानै थांबाय थांनानै गावनि बिदा बेथुएलनो खिन्थाहैबाय आदा बेबायदि मानसि नायसाय आंनो बेबायदि होदों बियो बुंदोंमोन आइ आंनो दै एसे लोंहोगोन ना अब्ला आं दैखौ लोंहोदों आरो आं बुंदों आफा नोंनोल' नङा नोंनि उदगादानोबो आङो लोंहोगोन आङो नोंनि उदगादानोबो लोंहोगोन आरो लोंहोगोन लोंहोखानायजों लोगोसे आंनो बे दाम गोसा सनाखौ होदों आरो बि सोंदों जोंनाव थानाय जायगा मोनगोन ना मोना आदा बेखौ लिंबोबाय माबा बुंगोन नामा अब्ला गासैबो सिख्ला रेडि खालामजोबबाय बिदा बेथुएला फैनानै लामोनाय फैबाय थादों इलियेजारा उदगादाफोरखौ लानानै थांदों इसोरनि मानसि बेखायनो बिदा इसोरनि मानसि फैदो नों माने दिरि खालामखो दाना हरसे माने बिनि न'आवहाय उदगादाफ्रा जानो आदार मोनजादों आरो मोना सम जाबाय जेब्ला मोना सम जाबाय अब्ला जानो थाखाय थाम थिम खालामबाय खिन्थु जानायनि सिगाङावहाय इलियेजारा फंसे बाथ्रा बुंबाय बेखायनो बिदाजों रायज्लायबाय लाबोनजोंहाय बेथुएलजों मा खालामनाय आङो आंनि फैनायनि थांखिनि उत्तरखौ मोनागौमानि आं बे जाग्रा जिनिसखौ आखाय होनो हानाय नङा अब्ला बुंदो इसोरनि मानसि नोंहा मा बुंनांगौ दङ नाय आंनि गिरि अब्राहाम बे गोबां धोनजों उसिफबनाय मानसि गोबां धोन दौलतजों उसिफबनाय मानसि बेहा सासेल' बिसा हौवा दं जायनि नामा इसहाक दा सम जानायजों लोगोसे आंनि गिरि अब्राहामा आंखौ बुंदों गावनि फिसाज्लानो बिहामजो नागिरना लांनो थाखाय आरो बियो आंखौ ओरैबायदि बिथोन होदों बे जायगानिफ्राय नङा आंनि थाबोनाय आइ आफानि देशनिफ्रायसो होननानै दा जायनि थाखाय आं बे देशआव फैनानै नागिरफैनो गोनां जादों आरो आं फैनायनि सिगां आङो ओरैबायदि प्रार्थना खालामदों प्रभु आङो जाय सिख्लाखौ बुंगोन आइ नोंनि दैया आंनो एसे लोंहोदों अब्ला बे सिख्ला बुंगोन नोंल' नङा आफा आं नोंनि उदगादानोबो लोंहोगोन बे सिख्लानो आंनि गिरि अब्राहामनि बिहामजो जागोन होननानै मा खालामनाय आं फैनाय जेब्ला आराम नोगोराव हाबफैदों आं मेंनायखाय जिरायदोंमोन
आरो आंनि उगादाबो जिरायनानै दंमोन आङो बुंदों इसोरनो प्रार्थना खालामनो प्रभु नों आंनो जायखौ नोंनो जबान होदों बेखौ जाफुंहोदों होननानै अब्ला आं बे सिख्लानो दै लोंनो बिदोंमोन अब्ला बे आंनो दै लोंहोदों आरो आंनि उदगादानोबो लोंहोदों बेनिखायनो आं सानदों बेनो आंनि गिरि अब्राहामनि बिहामजो जागोन बे समाव जेब्ला रायज्लायबाय अब्ला बिनि बिदाफ्रा मा बुंखो बे इसोरनि हिसाब्लालाय बेनो जाथोंसै होननानै बे इसोरनि हिसाब्ला बेनो जाथोंसै होननानै अब्ला जाबाय लोंबाय उन्दुबाय अखानायजों लोगोसे इलिजारा फैनो थामथिम जाबाय जेब्ला थामथिम जादों अब्ला रेबेकानि बिदा बुंदोंमोन मा खालामनाय इसोरनि मानसि अन्नानै जोंनि बिनानावखौ जोंजों 10 दिनसो थानो होबावदों नङा इलिजारा बुङो नङा आं बेखौ दिनैनो लानानै थांगोन अब्ला रेबेकानि बिदा बुंदों दे अब्लालाय रेबेकाखौनो लिंहरना सोंदों रेबेकाखौ लिंहरना सोंदों नाय बिनानाव बे इसोरनि मानसिया बेबायदि बुंबाय नोंहा मा इस्सा दं दे आदा इसोरनि हिसाब्लालाय बेनो जाथोंसै आं दिनैनो थांनायसै नाथाय बै रेबेकाजों बै इसहाकजों माब्लाबाबो नुलायफेराखै खुनु दिनसिम मोखां नुलायफेराखै मा असम्भब बेलाय इसोरनि इस्साखौ नागिरदों इसोरनि इस्साखौसो नागिरदों किन्तु दिनै जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा बेबायदि इसोरनि इस्साखौ नागिराखै इसोरनि इस्साखौ जुदि सैथोथायै नागिरदोंब्ला जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै उन्दै बैसोआव मानो हाबा जादों इसोरनि इस्साखौ नागिरनायखौ जों बेहाय नुवाखै इसोरनि इस्साखौ जुदि नागिरनानै ख्रिस्टियान हाबा लानो इस्सा दङब्ला जोंनि जेसेबां पास्टरफोर हाबा होग्रा बिथांमोना गभर्नमेन्टजों रेजिस्टार जानायसो बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट मोननाय दा बेनिखायनो गभर्नमेन्टआ जोंनो मा होदों सेंग्राफ्रा 18 बोसोरनि गाहायाव जानो मोना सेंग्राफ्रा 22 बोसोरनि गाहायाव जानो मोना नाथाय दिनै गाबोन जोंनि फिसाफ्रा इसोरनि इस्साखौ नागिरालासे मा खालामदों 12 बोसोराव 14 बोसोराव हाबा जानो थांबाय बेखौ जोंनि मण्डली लिडारफ्रा एल्डारफ्रा मा खालामनांगौ जाहैबाय 18 बोसोरनि गोजौआव लिरनांगौ जाहैबाय थगायबाय हाब मावजेनबाय बेखौ सोर मावहोखो जोंनि फिसाफ्रा मावहोदों सेंग्राया 20 बोसोर जाबाय बेखौ 22 बोसोर गोजौ लिरनांगौ जाहैबाय सोर मावहोखो बै इसोरनि इस्साखौ नागिरै जोहोलाव सिख्ला बे फापखौ मावहोबाय सोरखौ मण्डली लिडारफोरखौहाय मण्डली लिडारजों लोगोसे सोर मावखो जोंनि पास्टरा मावबाय बुंमोन जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफ्रा इसोरनि इस्साखौ नागिरनांगौ इसोरनि इस्साखौ जाया नागिरबाय बियो माब्लाबाबो सिख्लाया 18 बोसोरनि गाहायाव हाबा जानाय नङा सेंग्रा 22 बोसोरनि गाहायाव बे हाबा जानाय नङा बेसो ख्रिस्टियान मेरिजआ ओमफ्राय इसोरनि इस्साखौ जों नागिरनांगौ इसोरनि इस्साजों जों थांनांगौ आङो मोनसे जायगायाव थांदोंमोन सासे सिख्ला एसे बैसोआबो 18 बोसोर जायद्रायाखै बायदि मोनदों आं सासेया मेट्रिक पास जाबाय आंनियावहाय मोनसे कुइसन होदों इनडाइरेक्ट कुइसन बिदि गोबां कुइसन दं कुइसननि सायावखौनो खिथाया आङो मोनसे खिथालांनायसो दिनै दहाय जोङो आदैजों रायज्लायहांदोंमोन आं असायनायावहाय सासे सिख्ला इनडाइरेक्ट गावनो खिन्थु गुबुननि जाना रायज्लायदों गाव ओरैबायदि सालाक सिख्लाया बिराद सालु गावनोखा खिन्थु गुबुन जानानै रायज्लायदों आसा आदै मोनसे बाथ्रा सोंनो गुरुत्व बाथ्रा ना मोनसेल' 100 थालाबो सोंबाय जंखायग्रा सोर दङ दे आदै दे आदै आं जोबोद दुखु दं लोगोनि थाखाय मा दुखु माने आंनि लोगोआ सासे सेंग्राखौ मोजां मोनो बेयो हिन्दु बे सेंग्राया हिन्दु आदै किन्तु बे सेंग्राया हाबा जाखांनायनि उनावहाय खृष्टान हाबगौनो किन्तु सिगाङाव हिन्दु हाबा लाहैनांगौ हिन्दु हाबा लानायनि उनावहाय बेखौ खृष्टान सोला जानायना जाया ना नों बिराद सालाखिने नोंनो बे ना आदै आं ना नों दाथ'बाय नोंनो आं जे नोंखौ नुगासिनो दं मानो थगायदों नोंलाय औ आदै आंनि लाइफआव बिराद दुखु हमब्रबाय दाने बर'नि सिखावनि सालाय खान्दानो दा आदै आंनि लाइफआव बिराद दुखु दं फंबाय औ रेबेका बुंदों दे आदा इसोरनि इस्सायानो बेनोब्लालाय जाथोंसै एखेबारे रंजानाय गोसोजों रेबेकानि बिदा रेबेका साजिबाय सि जोम साजिनानै उद गादायाव थिखांबाय
फैबाय रंजा बाजा समायना बे समावहाय बेलासि सम जाबायमोन एसे आंहा गावनि न'नि लांगोनाथिं बायरायाव बेरायनो होननानै ओंखारबोदों जेब्ला ओंखारबोदों ओरैबायदि मोजां बे इसाहाकनि महरा रेबेका गोजाननिफ्राय नुहुरदों जेब्ला गोजाननिफ्राय नुहुरदों अब्ला इलिएजारखौ बुंदों गिरि बै जोंनिथिं मोखां जानानै फैनाय सेंग्रा सोर जाखो बाइबेलाव बिदि लिरनाय दंनो अब्ला इलिएजारा मा बुंदों औ बेनो आंनि गिरि अब्राहामनि फिसाला इसाहाकआ नोंनि जानो गोनां फिसाया बेनो जेब्ला बे बाथ्राखौ बुंदों समायना रमायना गावनि फास्राखौ गुफुर खर' खाख्लुमनानै इसाहाकनिथिं फैनानै इसाहाकनि आथिङाव दैनानै बे खुलुमफैदों इसोरनि इसाजों हाबा जानाय जोंनि फिसाफोर दिनै जोंनि फिसाफ्रा गोबां पाप मावबाय गावसोरबो गाव गावनि जिबनखौ नस्थ' खालामदों मानो उन्दै बैसोआव हाबा जानानै उन्दै बैसोआवनि मानसिनि हेमग्ल'बिन मानसिनि व्हाइट ब्लाड सेल मानसिनि रेड ब्लाड सेल बियो नोंनि गोरबोआव जोनोम जानाय फिसानो साफिसियेन्ट नङा बियो जथेस्थ' नङा मानोना बिमानि गोरबोआव जोनोम जानाय समाव बे बिसानायाव थैया गासैबो बिमानि थैयासो हाबगोन आरबिसि WBC हेमग्ल'बिन ESR गासिबो बिनो हाबजोबगोन बेजोंसो नोंनि फिसा बोलोग्रा जागोन खिन्थु नों 15 बोसोर 16 बोसोराव हाबा जायोब्ला 15-16 बोसोराव सासे हिनजावसानियाव जेसेबांनाखि सक्ति थानांगौ बे सक्तिया गैजोबैखाय नोंनि गोरबोआव जोनोम जानाय फिसाबो उइक जानानै फैगोन बेबायदि गोबां जोंनि मन्दिरफ्राव जोंनि फिसाफ्रा पाप मावबोगासिनो दं सोरखौ मावबोदों मन्दिरनि लिडारफोरखौ पास्टरफोरखौहाय बेनिखायनो आङो खावलायदों फिसाफोर गोबां जोला सिख्लाफोर फैनायखाय नोंसोरो गोसोखां दिनैहाय गोसोखां माबायदि पाप मावदों जुदि इसोरनि इच्छाखौ जाफुंहोनो नाजानाय इसोरनि जिउजों सुफुंजानाय आइजोब्ला सिख्लाब्ला जोहोलावब्ला बिसोरो माब्लाबाबो बे 18 बोसोर 22 बोसोरनि गाहायाव हाबा जानाय नङा आरो इसोरनि इच्छाखौ नागिरगोन बे इसोरनि इच्छाखौ नागिरगोन इसोरनि इच्छा बायदि थांगोन बेनिखायनो आं खावलायदों दिनै जोंनि गेजेराव गोबां बेबायदि जाबाय आंनि गामि खाथियावहाय 11 बोसोरनि सासे हिनजावसा हाबा जानानै थांबाय मा जागोन बिसोरनि जिबना माबायदि जागोन माखासे बाथ्राफोरखौ बुङोब्ला आं दुखु मोनखाङो राग जोंनानै बुंनो गोसो जायो जोंनि फिसाफोरखौ ओरैबायदि नुबाय दा बे हाबा जानो समायथावथाव नङामोन गावनि बानाय फिसाखौ नुयोब्ला गावनि बिनानाव बायदि सानो बेबायदि अबस्थानि दं जोंनि न'खरावहाय जोंनि समाजावहाय बेनिखायनो फिसाफोर आङो खावलायदों होननानैहाय नोंसोर दिनै इसोरखौ मिथिबाय इसोरनि जिउजों सुफुंजाबाय इसोरनि फारसे आवगायबोबाय बेनिखायनो जोंनि हाबायाबो इसोरनि इस्सा बायदिसो जानांगौ गावनि बायदि नङा इसोरनि इस्सा बायदि जानांगौ इसोरनि इस्सा बायदि जानांगौ जों जेन दिनैनिफ्राय जोंनि मण्डलि लिडारफोरखौ पाप मावहोआ जायफ्रा जानानै थांबाय हयथ' मिथि सथियाव जानो थांबाय हयथ' मिथिनानैबो अख्रा खालामनानै थांबाय बे गावजों इसोरजों मिथिगौ आरो सोरबा मिथियालासे हाबा जाहैबाय जों बेखौ दोनथ'हरनानै जों दासिमाव एट प्रेजेन्ट जायफ्रा हाबा जायाखै ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफोर जों इसोरनि इच्छाखौ नागिरनि जों इसोरजों रादायखानि जों इसोरजों रादायखानि ओमफ्राय मोनसे खस्थ' जाहैबाय आङो नुबाय गोबां जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनावहाय दिनै हिन्दुफोरजों हाबा जाहैयो बेखौ बाइबेला निषेध खालामदों माब्रै होननानै बुङोब्ला बिथांमोना बाइबेलाव नायसै द्वितीय करन्थियानि 6:14-15 नोंसोरो फोथायिफोरजों गोरोबै जुंगालाव दाबोफा होननानै बुङो नोंसोरो फोथायिफोरजों गोरोबै जुंगालाव दाबोफा होननानै बुंदों मानो हाजों नख्रांजों मा सोमोन्दो दं स्रांजों आरो खोमसिजों मा सोमोन्दो दं होननानै बुंदों जों इसोरखौ मिथिनायफ्रा स्रांनि मानसि बेनिखायनो खोमसिनि मानसिजों जों माब्लाबाबो हाबा जानो मोना नाथाय दिनै जोंनि गोबां फिसाफ्रा खोमसियाव थानानै गावखौ नस्थ' खालामगासिनो दं बेयो अनलि जोंनि मोदोमनि थाखायल'
नोंनि मोदोमखौ नों हास्थायनानै थांबाय मोदोमखौ हास्थायनानै थांबाय खिन्थु नोंनि जिउआव मा जागोन बे आत्मा मा जागोन सानस'हाया मोदोमनि हास्थायनायखौ लानानै गावनि आत्माखौ फारसे दोननानै बे थांबाय बे हाबा जाहैबाय आरो बे माब्लाबाबो गिदिंबोफिननो हायाखै जरहाटनाव सासे ख्रिस्टियान सिख्ला दंमोन बे बिश्वासी सिख्लामोन बिश्वासी सिख्लाब्लाबो सानसे समाव बे मोदोमखौ लानानै गोग्लैदों माब्रै बिदि गोग्लैदों बे ओरैबायदि साननाय दंमोन गावै बे सिख्लाया BA पास फरायनाय जानायनिमोन ओमफ्राय बेयो सासे प्रफेसारजों हाबा जादों बे प्रफेसारा इसोरखौ बिदि हिन्दुमोन बेनि बिमा बिफा बुंदों हाबा फिसा नों इसोरखौ मोननानै इसोरखौ मिथिनानै मानो बेजों हाबा जानांगौ जाखो बे इसोरखौ मिथियै मानसि नों मानो बेबायदि सानखो हाबा फिसा बे माबोरै जानो हागौ नाथाय सिख्लाया सानदों गोसोजों थांखि दंमोन बिहा आङो बे सेंग्राखौ हाबा खालामगोन हाबा खालामनायनि उनाव आं बेखौ इसोरखौ नाजावहोगोन इसोरखौ नाजावहोथारगोन आं बे मोनसे गिदिर साननाय दंमोन नाथाय जेब्ला हाबा जाहैबाय हाबा जानायजों लोगोसे बे आवाथियाव गिदिंग्रोबाय इसोरखौ जालदा दोननानैहायनो मा मुलाम्फा फैगौ मा लाब जाखो नों इसोरखौ मिथिबाय इसोरखौ मिथिबायब्ला नों इसोरखौ दल' दाबसेयाव दोनथ'नानै इसोरा खुनानै दोनथ'जाग्रा जोंनि ड्रेस नङा बियो बे ड्रेसखौ जों खुनानै दोनथ'नो हायो आरो इसोरखौ जों खुनानै दोनथ'नो हाया इसोरखौ मोनबायब्ला नों बेखौ खुनानै दोनथ'नो हाया बियो दोनथ'बाय आरो आवाथियाव गिदिंबाय बियो आवाथियाव गिदिङै गिदिङै गिदिंबाय सत बांसा लाबाय सत बांसा लानानै सिन्दुर फुनबाय मा लाब जाखो बेहाय इसोरनि जिउआव बोरै थाबावनाय बेहाय माबोरै थाबावनाय बेहाय प्रथम कुरान्थिया 3:16 दा जोंनि अन्तरासो जोंनि थाग्रा मन्दिरा नों हेव गियान खालामबाय हाबा जाबाय बियो सानदोंमोन हाबा जानायनि उनाव आं आंनि फिसाखौ ख्रिस्टियान सोगोन इसोरखौ मोनहोगोन बोसोरसे नाजाबाय बे हायाखसै बोसोरनै नाजाबाय हायाखसै बोसोरथाम नाजाबाय हायाखसै बोसोरब्रै नाजाबाय हायाखसै ना बिसि फिसानि गेजेराव गोबां समस्या फैबाय बुज्लायनाय जाबाय सानफ्रोमबो बुज्लाय सोलाय जाबाय बेबायदि गोबां सम खस्थ' मोनबाय हिनजावा जोबथानायाव हिनजावा मा खालामबाय गावनि फिसाखौ ख्रिस्टियान सोलायहैनि गाव बुजायै बुजायनानै गावखौ धिक्कारखौ हामलायनो हायाखै गावनि बुजानाय दुखुखौ बे सामलायनो हायाखै सामलायनो हायैनि थाखाय मा खालामबाय सानसेखालि हरनि समाव बिसनानिफ्राय ओंखारना थांनानै रेलगारियाव बे बारसोमना थैनो गोनां जादों बे रियेल घटना बियो जरहाटआव जानाय सासे ख्रिस्टियान सिख्लानि बाथ्रा बिदि फिसाफोर जोंनि जिबनाव दिनै बिदि दिनै जोंनि गोबां फिसाफ्रा इसोरखौ मिथियै मानसिया हाबा जानानै बे रेलाव बारसोमना थैयाखै जानो हागौ अराव बारसोमना थैयाखै जानो हागौ फासि नाङाखै जानो हागौ बिनि आत्माया सुइसाइड जागासिनो दं आत्मा सुइसाइड जागासिनो दं सुइसाइड जागासिनो दं मानोना उपदेशगिरियाव मोनसे बाथ्रा लिरदों जोंनि बे आत्माया सृष्टि खालामजानाय समाव जायनिफ्राय फैदों फैनायनि उनाव बे आत्मा बिनावनो थांफिनो होननानै बुंदों बिसाफोर आंखौनो बिदिनो गोरोबै जंगलाव दाबोफा होननानै बुंदों जोंखौ गोरोबै जंगलाव दाबोफा होननानै बुंदों दे आङो खावलायदों दिनैहाय बिसाफोर बे जोबोद गिदिर मोनसे जोंनि थाखाय लेसन बियो नों जुदि पारफेक्ट इसोरखौ मोनबायब्ला पारफेक्ट सैथोथाय जुदि इसोरखौ मोनबायब्ला नोङो बे इसोरनि आज्ञाखौ मानिनांगोन बेखौ मानिथारनांगोन नोङो मानोना बेजों गोबां पाप मावगासिनो जोंनि मण्डलि लिडारफ्रा बेखौ बिथांमोना मावाखैमोन इस्सा गैयामोन मावनो नाथाय जोंनि फिसाफोरनि थाखाय बेखौ मावनो गोनां जागासिनो दं मानो मावनो थाखाय बेनि आङो खावलायदों दिनै बे जोंनि जाम्बुगुरि मण्डलिनि सिङाव थानाय जेसेबां ख्रिस्टियान इयुथ्सफोर जोहोलाव सिख्लाफोर जों दिनै इसोरजों मोनसे रादाय खानि प्रभु आं नोंखौ मिथिबाय नोंनि बोसोन बायदि इसाहाक रेबेखाया जेरैबायदि नोंनि इस्सा बायदि हाबा जादोंमोन ख्रिस्टियान नियमजों प्रभु आंबो जेन बेबायदि समजों लोगोसेसो नोंनि बायध्यता बायदि हाबा जानो हायो प्रभु नोंनो बोर आशीर्बाद हो प्रार्थना खालामनानै सोर बेबायदि प्रार्थना खालामनो इस्सा दं दिनैलाय इसोरनि इस्सा बायदि सोर गावखौ लुखांनो इस्सा दं दिनैलाय बावैसो सिगां गोदान बोसोरजों लोगोसे गासैबो बिमा बिफानि आथिं दैनानै बिमा बिफानि बायध्यतायाव इसोरनि बायध्यतायाव थानो होननानै एग्रिमेन्ट खालामदों बोसोन जायो सारफनावनो
द्वितीय पिटर फार्स्टआव बुंदों लिडारफोरनि आथिं लिरना खुलुमदों लिडारफोरनि सायाव गंनो थिनदों इफिसियास एकेबारे 10% बिमा बिफानि सायाव गंनो थिनदों पश्चिम जायगायाव दा साफ्रोमआ बुंदों इसोरनि सायाव गंनो थिनदों गासैखौबो मानिजोबनानै फ्रि मोनसे कमप्रमाइसआव फैबाय अब्ला बे एसे गिदिराव फैब्ला ख्रिस्टियान मेरिजआव दिनै मानो फैनो हाया मोनसे गिदिर एग्रिमेन्ट इसोरखौ सोर गोजोन होनाय बे खामानिखौ मावनानैहाय नागिरनो दिनैनो इसोरनि बाथ्राखौ ओरैबो गोबाव होननानै बुंदों प्रकाशित बाक्य 11:12 फरायसाय ओरैबो गोबाव होननानै बुंदों बेनिखायनो दिनैहाय इसोरखौ गोबां बुंनांगौ दङब्लाबो बुङालासे बेखिनि बाथ्रायावहाय जोबथा एग्रिमेन्ट खालामजानो लुबैदों मोनसे गिदिर एटलिस्ट जों 22 बोसोर जानांगौ 22 बोसोरनि गाहायाव सासे सेंग्राखौ हाबा होनो हाया नंखायनो गभर्नमेन्टखौ थगायनांगौ जाबाय पास्टरखौबो थगायनांगौ जाबाय मण्डली लिडारफ्रा जोंनि फिसाफोरनि जानानैहाय बेसे गिलुबालु बाथ्रा बियो पाप मावदों बबो गिर्जा सिङावहाय पास्टरखौ फुलफिलाव पाप मावगासिनो दं बे सासे जोहोलाव सासे सिख्लाखौ हाबा होनो लाबोब्ला बैयाव गसंहोगोन पास्टरा बै फुलफिलाव गसंगोन फुलफिलाव गसंनानै पास्टरखौ पाप मावगासिनो दं बेनि दाया सोर जागोन बेनि दायालाय बे फिसाफोर दे खावलायदों दिनैनिफ्राय आङो मोनसे मण्डलीयावहाय थांदोंमोन जोंनि थुक्राझार मिसन सेरावहाय बिराद गोबां जोहोलाव सिख्लाफोर दङ ओमफ्राय बे दिनाव गैयालाबो 3000सो मानसि ज' जादों 3000सो मानसि ज' जाना जोहोलाव सिख्लाफोरा गासै सिगाङाव जिरायजोबदों दे फिसाफोर दिनैनिफ्राय सोर गावनि जानो गोनां आइजोनि थाखाय प्रार्थना खालामगोन मानोना आदमनि खामि हाराखौ हारनानैसो हौवाखौ दादों ओमफ्राय इसोर हौवाखौ लाबोनानै होफैदों आदम बेनो नोंनि मोदोमनि मोदोम बेनो नोंनि बेगेंनि बेगें नों गावखौ जेरैबायदि अनो नों बे हौवाखौ बिदिनो अनदो गथायनानै होदों औ जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफोरनि एक्जेक्ट हाबाया माबायदि जानांगौ जोहोलावफ्रा बुंनांगौ प्रभु जों जोनोम जाबायब्ला हाबा जायो थैयो थैना जोबदों नामा जोबमाखै बिसाराव गसंनांगोन बे मोनब्रैया जोंनाव दङ जोनोम जाबायब्ला जों हाबा जागोन आरो थैगोन आरो बिसाराव गसंनांगोन बेनिखायनो संसाराव थांना थासान्दि जों इसोरजों दाजानाय मानसिब्ला जों इसोरनाव सोंनांगौ प्रभु आंनि बे खामि हाराखौ दानानै नों बख'नानै सोरखौ दादों प्रभु आंनो बेखौसो हो जोंनि जोहोलावफ्रा बिदि प्रार्थना खालामनांगौ जोंनि फिसाफ्रा माबायदि प्रार्थना प्रभु आं बबे सोरनि खामि हाराजों हानानै दाजानाय नों आंखौ बेजोंसो गोरोबहोनांगोन एसे पारफेक्ट ख्रिस्टियान मेरिजआ होननानै मोनदे फिसाफोर खिन्थु दिनै जोंनि फिसाफ्रा बे इसोरनि इस्साखौ नागिरालासे बेखौ सोङालासे मा होननानै बुङो गोदाव सोराव जेखौनो इस्सा जेखौनो मोजां नुयो जेखौनो हामजायो बेखौनो मावलांगासिनो दं जायनि थाखाय जोंनि फिसाफ्रा आत्मिक बिसयाव थैलांगासिनो दं हिन्जावसाफ्रा जेब्ला गोरलै जायो बिसोरनो मोनसे आखु दङ हौवासाफ्रा उन्दै जेब्ला जायो बिसोरनो मोनसे आखु दङ मा आखु बिलाय सेंग्राफ्रा मिथिगौ नामा मोनसे आखु दङ सेंग्रा हिन्जावसाफ्रा जेब्ला एसे देरबाय बिसोरनो मोनसे आखु दङ बेखौ गोसोआव दं नामा गैयाना आं खिन्थानि दे आङो खिन्थानि दे मा आखु दङ बिराद इन्टारेस्टिं बिराद मोजां आखु बियो बेजों मिथियो बेजों इसोरनि इस्साखौ जों मिथिहरो माब्रै हिन्जावसाफ्रा दुम्बा बेजोंहाय फिसा बानायनानै बायो नंगौ नाङा अन्थाइ गोलावखौ फिसा बानायनानै बायो माइ सौलायथियो बेजों हाबानि इस्साखौ नुहुरदोंना नुहुराखै इयुन जेनेरेसन गावसोराव जागोन बेखौ नुहुरदोंना नुहुराखै हौवासाफ्रा मा खालामो नांगोल बानायनानै हालेवो नंगौना बिदि आखु दंना गैया दङ ना जोनोमजों लोगोसे बे गियाना जोंनाव फैबाय इसोरा हरबाय बेखौहाय
मानोना जोनोम जाबायब्ला हाबा जानांगौखाय थैनांगौखाय बिसाराव थानांगौ बेखौ हरफायो बेजों जोङो जोंनि फिसाफोरनि इस्साखौ नुयो हयथ' जोंबो बिदिमोन गोरलैयावहाय जों गावखौ नुना लायाखै खिन्थु आं हले मोनदाङो बिराद इन्टारेस्टिं मोनसे खिन्थानि आं दे गामिनि बारा जों गामियावहाय बांसिन जाम्बा जाम्बा गोजामोन सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा नंगौ ओरैबायदि सेंग्रा सिख्लाफोर दंमोन जों बुंना फोजोबनो हाया जों गामियाव गेलेला सिख्लाफोरजों सेंग्राफोरजों गेलेयोमोन गोरलै गोरलैयावहाय आं गासिबो आन्दाज दंजोबोमोन आंखौहाय सासे सेंग्राजों जेब्लायबो हाबा होयो जेब्लायबो बिदि हाबा फैदों गेलेनायाव बिराद उनावहाय बिदि हाबा होना गाबग्रा जाबाय आङो सेंग्रायाबो गाबो आंबो गाबो बिदि जालांदों मा हिसाब बियो होननानै मोनदों गोरलैयावहाय अन्थाइ गोलावखौहाय फिसा बानायनानै बायो बेयो मोनसे इस्साखौ नुहुरो इस्साखौ बुजायदोंना दै सोरलाय दिनैनिफ्राय इसोरनि इस्साखौ नागिरनाय इसोरनि इस्साखौ नागिरनांगौ इसोरनि इस्साखौ नागिरनाय सेंग्रा सिख्लाफ्रा उन्दै बैसोआव हाबा जायो आरो पाप मावो बेजोंहाय गोबां दं हरनै हरथामसोल' जादों आङो मंगलबाराव थांबाय बेंगलाव मंगलबार मोनावनो जोंना गाव सासे सेंग्राया आं दाखालि हाखु दाखु थांनाय घटनाया सासे सेंग्राया बैसो जायाखै सेंग्राया बैसाखौ लानानै खारबाय मा जाखो बैसोनि इस्सा गैया बैसोआनो जायाखै खिन्थु लानानै खारबाय दा लाबोबाय नागिरना लायबाय नागिरना लायनानै दिनै एग्रिमेन्ट जाबाय आरो 2013 हाबा होगोन माबायदि 2013बो बिसिनि बोसोरा 18 बोसोर 22 बोसोर जाया बेखौ सोर पाप मावहोखो बे सेंग्रा सिख्लानि आंनि गामियाव जादों दिनैहाय एग्रिमेन्ट मैया मोनावबो दहाय सिखारना सम फन बुगासिनो नांगौहाय थाब फैदोलै थाब फैदो थाबै थादो अननानै मा खालामनाय मैया मबाइलजों आंखौ आसा दाखालामथ'सै अननानै इदि खालामदो इदि खालामदो ओरैबो फन बुनाय रायज्लायजोबनानैहाय दिनै समाधान एसे खिन्थु खालमासिबो 22 बोसोर जाया 18 बोसोर जाया फिसाफोर दे बे इसोरनि इस्साखौ दिनै सोर नागिरनाय सोर जोहोलाव सिख्लाफ्रा खायसेथ' जोहोलावफ्रा 22 बोसोर जाबाय बहाय बिसोर उपजुक्त 22 बोसोर जाबायना बे उपजुक्तसै गभर्नमेन्टआबो दाय हमनो हालाय खिन्थु बिसोरनि गेजेराव माबा मोनसे जायोब्ला 15 बोसोराखौनो 18 बोसोर लेबायब्ला गभर्नमेन्टआ बिनि जोनोम दिनखौ नागिरगोन जानाय गिदिर खन'माजों केस जागोन दानि मोनदे आं सिंग्रिफोरनियावहाय स्पेसियेल सोंनो लुबैदों सोर दिनैनिफ्राय बेबायदि इसोरनि इस्साखौ नागिरनाय आखाइ दिखांनाय नामा गोब्राब मोनदों बिमा बिफाफोराबो माखासे दस दङ माबायदि बे दसखौ आं मेगनजों नुगासिनो आरो बिमा बिफानियावहाय सोरबा धनि सेंग्रा नागिरब्ला उनाव बायदि खाफाल गेवनाय ना गेवा थांगारथोंसै गाव रायजो जाहैनाय गाव देला रोंनाय राव हरबाय बिदिना बिदि दंना गैया जोंनि बिमाफ्रा बिफाफ्रा दङ देनां गाव देरनाय गाव रोंनाय बियो गाव देरला गाव बुजिनाय बियो दा हाबा जाग्रानानै बयबो बिदिनो जाखायो हाबा जानायनि उनाव गावसोर हौवा हिनजाव बुजिलायलांनाय बियो हरबाय बिमाफोरनि बहुद दाय दङ धोनखौ नायनानै हरनो